आसाम रायजोनि थागिबिफोरनि थाखाय सांग्रां जानाय मोनसे खौरां। आसामजों लोगोसे सा सानजानि दरबा रायजोआव गोबां अखा हागोन। फैगौ 13-14 मेआव आसाम रायजोआव गोबां अखा हागोन। बे सांग्रांथिखौ होदों बोथोर बिगियान बिफान सुंद'यै आइएमडीआ। आइएमडीआ आसामनि अनगायैबो सा सानजानि दरथाम रायजोनि मिजोराम, मणिपुर आरो त्रिपुरायावबो गोबां अखा हागोननि सांग्रां होदों। आसामनि खोला जिल्लाफ्राव गोबां बार अखा फैगोननि मिजिंजों सांग्रांथि होबावदों बोथोर बिगियान बिफाना। मख'नो गोनांदि दासान्दि आसाम रायजोआव सान्दुंनि बिदुं दुंखावनायजों सुबुंफ्रा हान्थामेला खालामनायनि फारसे गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेबायदि समावनो बोथोर बिफाना आसाम रायजोनि थाखाय सुबुंफोरनि गोसो थाजिम मोनलायनाय खौरांखौ दिनै फोसावदों। बबेखानि बे समाव बोसोरै बार अखाजों आसामाव सुबुंफोरनि न' बां खहा जानायखौ नुनो मोनो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।